फ्रेंड्स नोंथांमोना दिनै मोनसे बाथ्रा बुंनो फैदों बे भिडिअनि गेजेरजों हाग्रामा महिलारी बिथाङा चीफ जुडिशियल मेजिस्ट्रेट कोर्टनिफ्राय बेल मोनदों जामिन मोनदों आरो बे बेल बा जामिना मानि थाखाय मोनदों बेखौ नोंथांमोना थारैनो मिथिखाबाय 2020 मायथाइनि फेब्रुवारि दानाव बिथाङा प्रमद बर' बिथांखौ खायसे माने बाथ्रा बुंदोंमोन जाय बाथ्राखौ बिथाङा बुंनाङामोन नङा होमबा बे बुंनायनि थाखाय प्रमद बर' बिथाङा मानहानि केस होदोंमोन हाग्रामा महिलारीनि सायाव क'क्राझारनि CGM कोर्टआव आरो बै मानहानि केसनि जि बेल एबा जामिन बेखौ बिथाङा मैया मोननो हाबाय मैया बै कोर्टआव बिथाङा गावनि उकिलजों लोगोसे थांनानै 40 मिनिटसो थानो गोनां जादोंनो आरो बै 40 मिनिटनि उनाव बिथाङा जामिनखौ मोननो हादों बेलखौ मोननो हादों दा बाथ्राया जाहैबाय मानहानि केसनि थाखाय जामिन मोननाय मिन्स बिथाङा जेलाव थानानै नङा अबयसे बेनि थाखाय बिथाङा जेलाव थाखानो गोनांथि जाखाया बेल मोनखायो बेबायदियाव नङा होमबा बे फिसा बाथ्रा नाथाय आंनि बुंनो गोनाङा जाहैबाय बर'नि साबेसे दैदेनगिरिया दिनैसिम बेल मोनफेरखो बर'नि पलिटिकल हिस्ट्रियाव साबेसे पलिटिकल लिडारा गेदेर पलिटिकल लिडारा हेड लिडारा बेबायदि जामिनाव गनानै थाफेरखो जानो हागौ सासेबो गैया जानो हागौ टप लिडार हिसाबै हाग्रामा महिलारी बिथाङानो फार्स्ट जानो हागौ पलिटिकल लिडार हिसाबै गुबुन क्रिमिनेल केसनि बाथ्राया जुदा दा पलिटिकल लिडार हिसाबै बिथाङा फार्स्ट बेबायदि बेल मोननाय टप लिडार होननानै आं बुंनांगोन थामहिनबा बर'नि राजखान्थि जारिमिनावबो बेल बिफांनि दालाय जोनोम जानो स्टार्ट जाबाय खोमा नेक्स्ट फिउचाराव थारैनो सोर दैदेनगिरिफ्रा बेबायदि बेल मोनगोन जामिनाव गगोन बेखौ जों बुंनो हाया इसे गोरोन्थि बुंब्लानो मा जागोन मानहानि केस होनाय थांगोन बेलाव गबोगोन बेबायदिनो मोनसे बेल ब्रिक्स माने बेल प्लान्ट माने बेल बिफां एबा जामिन बिफां बेबायदि जामिन बिफांनि माखासे दालाय दासा जोनोम जानायनि चान्स दं फिउचार इलेक्शनफोराव नोंथांमोना जेरै मिथिगौ कंग्रेसनि टप लिडारफोर जेरै राहुल गान्धी सोनिया गान्धी प्रियंका गान्धीनि फिसाय बा बेबायदिनो जेसेबां माखासे लिडारफोर दं टप लिडार दं सबबो बेलाव गजबनानै थानाय जामिन मोनजोबनाय बेनिखायनो बोरैबा नायनो थांबा कंग्रेसनि माखासे गेदेर टप लिडारखौ नेशनेल लेभेलनि लिडारखौ मोनसे बेल बिफांनि जामिन बिफांनि दालाय दासा होननानै बुंजागोन थिग दिनै जों मा नुदों सबसे टप मोस्ट लिडार BPFनि बिथाङा बेलाव बायजोआव दं बिथाङा गाव हाथियार लाना बिग्रायनाय समावबो बेबायदि जानो हागौ बेल मोनफेरदोंना मोनफेराखै आं मिथिया नाथाय बिथाङा राजखान्थियारि जिउआव फार्स्ट टाइम जानो हागौ मानहानि केसनि थाखाय बेल लानांगौ जादों बिथांनि थाखाय बेयो पलिटिकल केरियारनि थाखाय थारैनो एसे दाग गोनां होननानै आं बुंगोन बिथांनि पलिटिकल केरियाराव थरासाथ' माने इसेथ' माबा मोनसे दाग नांबाय जे गुबुनखौ माने अपमान खालामनायनि थाखाय बिथाङा बेल लानांगौ जाबाय बेनिफ्राय जों बेखौनो मिथियो थारैनो हाग्रामा महिलारीनि बुंनाय बाथ्राया गोरोन्थिमोन बेखौनो फोरमायो नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिर जे बेल मोननायनि ओंथिया मा बेल मोननायनि ओंथिया थारैनो हाग्रामा महिलारीया गोरोन्थि राव बुंमारदोंमोन ना बेल मोननायनि ओंथिखौ नोंथांमोना मा सानो BPFनि टप मोस्ट लिडार बिथां हाग्रामा महिलारी सारा थारैनो गोरोन्थि बुंमारदोंमोन ना प्रमद बर'नि सायाव थारैनो प्रमद बर'आव बिथाङा जाय केस होदोंमोन बिथांनि सायाव मानहानि केस बे थारैनो राइटमोन ना बेल मोननायनि ओंथिया मा फोरमाय नोंथांमोना कमेन्ट लिर राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि थाखाय आं बेखौनो बुंगोन हायोबा राजखान्थियारि दैदेनगिरि बिथांमोना बेल मोननाय थासारिसिम सहैयानो मोजां आंनि नोजोराव नोंथाङा बायदिसिना बुंना लानानै बायदिसिना गोरोन्थि माने कनसेप्टजों बाथ्रा बुंनायनि थाखाय बेबायदि गावनि राजखान्थियारि केरियारखौ दाग फोनांस्लायस्लाय बुङियानो गाहाम आंनि बादिब्ला आं बेखौनो बुंगोन जेसेबां हायो जों बायदि गोग्लैसोनाय हारिनि पलिटिकल लिडारफोरा बायदिसिना पलिटिकल लेक्चार होयोबाबो जेन बेबायदि मानहानि केस होजानाय थासारियाव सहैनाङा नों आं साधारन मानसिया माबा मोनसे बुंफ्लांनानै मानहानि केस होजानाया बांद्राय गेदेर बाथ्रा नङा नाथाय जाय नोंथांमोना दैदेनगिरि बर' हारिनि बिथांमोना जेन बेबायदि जामिनाव गनानै थानो गोनां थासारि जाया जाय केसा गोबाव सम थाबाय थागोन बेबायदि थासारियाव थानो नाङा होननानै बुंगोन स' दिनै हाग्रामा महिलारी बिथाङा बेबायदि बेल लानो गोनां जादों बे थारैनो बर' हारिनि थाखाय मोनसे सिम्बल होननानै आं बुंगोन जे सासे लिडारा बेल मोनबाय नेक्स्टआव सोर मोनगोन बुंनो हाया नेक्स्टआव जानो हागौ प्रमद बर' बिथाङाबो मोननो हागौ माब्लाबा जुदि गोरोन्थि बुंफ्लाङोब्ला जायफोर दैदेनगिरि बिथांमोना माने गोसो बायदि बाथ्रा बुङो साना हवा फिउचाराव मा जागोन बेखौ साना हवानो बुङो मा जायो थाङै थुङै बिथांनि पलिटिकल केरियारासो नस्थ' जायो बिथांनियाव दाग नांगोन खारन एसे क्लु मोनबानो मा होयो मानहानि केस होयो नङा होमबा स' बेबायदि मा जायो हारिया खहा जायो बेखायनो आं बुंगोन स' जों जोबोर खम सुबुं सानखोनि माने मोनसे माहारि
बे हिसाबै जोङो जोंनि लिडारफोरा दाग गैयि जाना थानाया मोजां बिबो टप मोस्ट लिडारफोरा दाग गैयि जाना थानाया मोजां स' जामिन बिफांनि मोनसे दालाय जाना थास्लायस्लाय नांगौ बाथ्राखौनो खम बुं मा बुङो नोंथांमोना कमेन्टआव लिरदो स' हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि बेल मोननाया जोबोर गेदेर जाथायथ' नङा जोबोर फिसा बाथ्रायानो नाथाय बिथाङा थारैनो जि दायनिगिरि बेखौ फोरमायदों नामा बै बेला बै जामिना नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर आरो नोंथांमोनखौ आं बेखौबो सोंगोन हाग्रामा महिलारि बिथाङा बै जामिन मोननाया थारैनो सोरनि देरहानाय ना बिपिएफनि देरहानाय ना इउपिपिएलनि देरहानाय बिपिएफनिफोरा बुंगोन नाय जों थाबैनो जामिन मोनबाय खारन बे जोबोर फिसामोन बे जोबोर गोरोन्थिमोन प्रमद बर' बिथांनिया जोबोर गोरोन्थिमोन बेनिखायनो कर्टआ थाबैनो बेल होबाय नाथाय इउपिपिएलआ मा बुंगोन जामिनावसो गना थानाय बियो सासे सुबुं बिनि केसा दाबो जोबाखै बेबायदि इउपिपिएलआ बुंगोन नाथाय रायजो राजा नोंथांमोना मा सानगोन सोरनिया बांसिन कारेक्ट सोर देरहादों बेवहाय सोरनियाव दाग नांदों सोरनिफ्राय दागा गुगादों नोंथांमोना कमेन्टआव लिरदो खुलुमबाय।